लोगोफोर गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 30 डिसेम्बर 2025 मायथाइ एबा 14 पुस दान 1432 मायथाइ मंगलबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै माबा मोनसे गोदान नाजानो लुबैनाय थागोन। नोंथांनि खामानि मावनाया गुबुनफोरखौ गोहोम खोख्लैगोन। थाबथानानै थानाय सावरायनाया जागायफिननो हागौ। हाखु-दाखु खोथा होनायनिफ्राय गोजानाव था। रांखान्थियारि बिथिङाव समानथि लाखि। रेजें ब्याम आरो स्ट्रेचिंआ मुलाम्फा जागोन। साना खामानि मावनाय आरो गावजों गाव फोथायनायखौ बांहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। वृषभ राशि। दिनै मोनसे दिदोम सानस्रिया मुलाम्फा लाबोगोन। नोंथाङा नोंथांनि खामानि थिलियाव फोथायजाथाव सुबुंफोरनिफ्राय मदद मोनगोन। मोनसे गोजाम बिथांखिखौ लानानै सिगांथिं आवगायलांनो खाबु मोनगोन। नाङै खरसाफोरनिफ्राय गोजानाव था। नखरनि आबहावाया गोजोन थागोन। गुसुआ उदै एबा पाचनजों सोमोन्दो गोनां जेंना सोमजिहोनो हागौ। गुदुं आदारा मुलाम्फा जागोन। साना गोजोननाय आरो दिदोमथि लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। मिथुन राशि। दिनै सानस्रियाव रोखा जागोन। खामानिजों सोमोन्दो गोनां गोदान खारिथिया मुलाम्फा गोनां जागोन। मानसिफोरजों रायज्लायनाया बांगोन। मोनसे समावनो गोबां खामानि मावनायनिफ्राय गोजानाव था। मोनसे गुसुं दावबायनाया जाथावना। गुदुं दै बाहायनाया मुलाम्फा जागोन। बे साना सोलोंनाय आरो रोंगौथिखौ बांहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों आकाहि गाब। कर्क राशि। दिनै गोसोआरि गोहोआ गोनांथार जागोन। नोंथाङा नखरजों सोमोन्दो गोनां थिरांथा लानो गोनां जानो हागौ। रांनि बेलायाव गोख्रै दाखालाम। गोसोआव माखासे गोनो-गोथो थानो हागौ। गुसु जानायनि जाहोनाव नोंथाङा बिखा एबा गोदोनायाव असुबिदा मोननो हागौ। गुदुं लोंनाया मोजां मोनगोन। बे साना गावजों गाव आब्रुथि फोरोंनो थाखाय। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों सिल्कि गुफुर गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि गोसोआ गोख्रों जागोन। नोंथांनि दैदेननाय रोंग'थिखौ खामानियाव नुनो मोनगोन। नोंथाङा बैसोगोराफोरनिफ्राय बाख्नायनाय मोननो हागौ। अहंकारनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि रांखान्थियारि थासारिया समानथि थागोन। गुसु जानायनि थाखाय खर' सानाय जानो हागौ। थोजासे जिरायनो ला। बे साना जाफुंसारनायखौ फोरमायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों मुगा गाब। कन्या राशि। दिनै बिथांखिफोरखौ मावफुंनायनि सान। खामानियाव गुदि खिथाफोरनि सायाव गोसो होनाया गोनां जागोन। डकुमेन्टजों सोमोन्दो गोनां हाबाफोरखौ सांग्राङै सामलाय। गोसोआरि मेंनाय जानो हागौ। गुसुआ नोंथांनि बिगुरखौ गोहोम खोख्लैगोन। सिदोमा आरो दैनि बाहायनायखौ जोथोन ला। साना खस्थ'नि गेजेरजों फिथाइ लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें मुगा गाब। तुला राशि। दिनै नोंथाङा सोमोन्दोफोराव गियान दिन्थिनो नांगोन। मोनसे गोजाम दान्थे-बिदान्थेनि सुस्रांनाय फैनो हागौ। खरसाया बांनो हागौ, बेनिखायनो गावनि बाजेटखौ सामलाय। खामानियाव समानथि लाखिनाया गोनांथि जागोन। नोंथाङा जानजि एबा बिखुङाव गोरान मोनदांनो हागौ। गुदुं गुदुं सेबखांनाया मुलाम्फा गोनां जागोन। साना गोरोबलायनायनि थाखाय मोजां जायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों अख्रां गाब। वृश्चिक राशि।
दिनै सांग्रां थानाया गोनां जागोन। इसिङारि बाथ्राफोरखौ फोरमायनो नाङा। खामानियाव मावखान्थियारि नोजोरथिफोरा मुलाम्फा लाबोगोन। रांखान्थिनि बेलायाव सांग्रां राहा ला। थावजों मालिस खालामोब्ला मोजां मोनगोन। बे साना सांग्रांथिनि मोनसे खौरां होयो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों रोजा मै गाब। धनु राशि। दिनै थुलुंगाखांनाय आरो मिजिंथिनाया गोजौ जानानै थागोन। मोनसे गोदान बिथांखिनि सायाव साननाया सिगांथिं आवगायगोन। खामानिजों सोमोन्दो गोनां दावबायनाया जाथावना। नोंथाङा मानसिफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। साना थुलुंगा आरो खोमसि फोथायनाय बांहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोमो गाब। मकर राशि। दिनै आब्रुथिया नोंथांनि गोहो जागोन। खामानियाव दिदोमै दावगानायखौ नुनो मोनगोन। बैसोगोराफोरनि बोसोनआ मुलाम्फा गोनां जागोन। नखरनि बिबानफोरा बांनो हागौ। गुसुआ आथिंआव सानाय सोमजिहोनो हागौ। गुदुं जि-जोम गान। साना नोंथांनि खस्थ'नि फिथाइखौ लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफालगोनां गाबआ जादों सिलर गाब। कुम्भ राशि। दिनै नोंथांनि सानस्रियाव थाजिम थागोन। लोगोफोरजों गोनां सावरायनाया जानो हागौ। खामानियाव सोरजिलु गोहोआ बांगोन। रांखान्थियारि बिथिङाव रोखा जा। नोंथाङा सोलेरनि बेलायाव लोरबां जानो हागौ। सोरां य'गाया मुलाम्फा गोनां जागोन। साना समानथि थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोथां गाब। मीन राशि। दिनै नोंथांनि गोसोआ गोख्रों जागोन। नोंथांनि गोसोआ गोसोआरि बाथ्राफोरनि फारसे गंग्लायगोन। रांखान्थियारि जेंनाया सुस्रांजागोन। गोसोआरि गोजोन मोनगोन। गुजुनायनिफ्राय सांग्रां जा। गुदुं हार्बेल लोंनाया मुलाम्फा गोनां जागोन। साना गोजोनथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफालगोनां गाबआ जादों लैथो निला गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।